UPL दलनि गेदेर खहा विधानसभा बिसाय खुटिनि सिगां UPL दलनि गेदेर आघात जाय समाव प्रमोद बर'नि दैदेननाय UPL दलोआ BTCनि मोनजिबा विधानसभा बियाबावबो बांसिन बियाब देरहानायनि गेदेर सिमां बेबायदि समावनो UPL दलोनि सोद्रोमाफोरा लोब लोब BPF दलोआव जगदान जादों। UPL आरो गुबुन गुबुन दलोनि गासै सा 193 सुबुंफोरा गावसोरनि आगुनि दलोखौ नागारनानै BPF दलोआव जगदान जायो। 14 नं चिरां दुवार ब्लक BPF दलोनि बानजायनायाव रुनिखातानि रायजोआरि अडिटोरियाम नब्लाङाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बे जगदान हाबाफारिखौ मावफुङो। बे हाबाफारियाव बाहागो लाफैदोंमोन EM फानिराम ब्रह्म, मिरु BPF दलोनि लोगो आफादगिरि सुरज कुमार बसुमतारी, MCLA जेम्स मुसाहारि, MCLA नान्दला मगर आरो दलोनि गोबां दैदेनगिरिफोर। फैगौ माने एसेम्बलि इलेक्शन अर्थात विधानसभायाव जों जे बिराद मोजाङै देरहागोन बेनो लक्षण 190 दा बे आरम्भ चिरां जिल्लायाव बे आरम्भ आरो गोबां जोंहा हाबबावनांगौ दङ दा जोङो दा दिनैहाय आरम्भ खालामबाय आरो बे हिसाबैनो जों लासै लासै जों लांसिगोन आरोखि सोलायखागोन आरो दा जिहेतु BPFआ बिराद मोजां मावबाय थादों आगोलबो मावदों गेजेराव बोसोरबा खम मोनाखै दा मास मोनब्रै सरकार गठन खालामनाय लोगो जिबायदि मावदों बयबो नुगासिनो दङ फैबाय थागोन बेबायदिनो दिनै 193 जइन जादों UPLनिफ्राय डिफरेन्ट प्राइमारिनि दङ एसे लिडारफ्रा जइन जादों आं बुंबायना मोजां खामानि मावबाय थादोंना BPFखौनो बयबो सापर्ट खालामगासिनो दङ उद्देश्य माने दिनैथ' नोंथांमोना नुबाय UPLनिफ्राय फ्राय UPLआनो बिथांमोना सासे सानै BJP थानो हागौ खिन्थु UPLआनो 193 बेयो दिनै जोंजों जइनिं जाबाय आरो आङो डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट जानानै बिथांमोनखौ ब्लक आरो डिस्ट्रिक्ट जायहा जि जयगथा दङ बेबायदियै प्राइमारिफोराव जोङो बिसोरखौ सोनानै लागोन खामानि मावहोगोन निश्चितভাৱে এইটো লক্ষণ দেখা গৈছে আজি 193 জন আমাৰ আগৰ UPL দলৰ যুৱ শাখাৰ সভাপতি আছিল নেকি ডক্টৰ সাংৰাং ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া পিছলৈ গৈ তেখেতে BTC নিৰ্বাচনত নিৰ্দলীয়ভাৱে খেলিছিল কিন্তু তাৰ পিছত আজিৰ দিনত তেখেতে 193 জন UPLৰ সক্ৰিয় কৰ্মীক লৈ পেলাই আজি এই ৰুনিখাতা এই হায়াৰ ছেকেণ্ডাৰী অডিটৰিয়াম হলত ৰাজহুৱাভাৱে তেখেতসকলে জইনিং কৰিছে আৰু ইতিমধ্যে এটা মেছেজ গৈছে যে ইয়াত আৰু অল্টাৰনেটিভ নাই আমাৰ BTC অথবা বড়োলেণ্ড অঞ্চলত BPFৰ বাহিৰে বেলেগ ৰাজনৈতিক দলৰ ইয়াত আৰু ৰাইজক সেৱা কৰাৰ কোনো আৰু ৰাজনৈতিক দল নাই বুলি আমি ভাবোঁ আৰু এয়া কেৱল মাননীয় শ্ৰীযুত হাগ্ৰাবা মহিলাৰী ছাৰৰ নেতৃত্বত হৈছে আৰু ইয়াত জাতি ধৰ্ম ভাষা নিৰ্বিশেষে মাননীয় শ্ৰীযুত হাগ্ৰাবা মহিলাৰী দেৱে যেনেকৈ BTCৰ ৰাইজক মৰম আৰু আপোনভাৱে যেনেকৈ অধিকাৰ দিছে যাৰ বাবে আজি হিন্দুৱেই হওক মুছলমানেই হওক আমাৰ খ্ৰীষ্টানেই হওক বৌদ্ধই হওক আৰু বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী আজি আমাৰ মুছলমান মাইনৰিটি ভাইসকলে হওক আমাৰ বড়ো দাদা ভাইটো আছেই আমাৰ গোৰ্খা আদিবাসী বেংগলী হিন্দী ভাষী সূত্ৰধৰ নাথ যোগী কোচ ৰাজবংশী যিমান জাতি জনগোষ্ঠী আৰু আছে BTCৰ গোটেই জাতি জনগোষ্ঠী আজি মাননীয় শ্ৰীযুত হাগ্ৰাবা মহিলাৰীৰ স্বাৰ্থত আছে আৰু তেখেতে যিহেতু ৰাইজৰ স্বাৰ্থত কাম কৰিছে আৰু আশাবাদী 2000 আমাৰ এই 26ৰ যিটো নেকি বিধানসভা নিৰ্বাচনতো আমি BTCত আমাৰ যিটো হিচাপ 15টাতে আমি জিতি আছো माने जोङो सिगां समावथ' जोङो माने UPLआव दङमोन UPLआव माखासे गोबां माने जोङो दुखु खस्थ' सोलिबोनांदों बयहाबो माने रायजो राजा बिथांमोनानो जोंखौ सिगां ससियेल मिडियायाव नुबोखादों जों मा जाबोनांदों आं आरो बेखौ खनले बुंबावनो सानाखै
दिनै जोङो जिखुनु डक्टर सांग्रां ब्रह्म सारनि लिडारशिपआव दैदेननायाव दिनै जोङो 200निबो बारा जोङो बेवहाय जयनिं जाबाय। जों गासै माने चिरां दुवार नि सेंग्रा जोहोलावफोर बेजों लोगोसे माखासे गारजेन बिथांमोन जों जयैनो खौसे जानानै दिनै BPF हान्जाखौ बा हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय हान्जाखौ जोङो सापर्ट होनो होननानै सिगाङावबो जों सापर्ट होबोनायजों लोगोसे आरो दायो जोङो फर्मेलि जयेन जानानै जोङो मैखोम खामानि मावनो 14 चिरां दुवारखौ जोङो एकदम गोसो मोदोम जिउ होनानै देरहासार होनो थाखाय जों फैबाय थानाय एसेम्बलि इलेक्सनाव जेरैखि जाया जोङो मोनब्रै समस्तिनि गेजेराव बयनिफ्रायबो बांसिन देरहाहोनानै जेन जोङो 31 नं सिडली समस्तिखौ देरहासार होनो हायो बिनि थाखाय जों खामानि मावनो थाखाय साखाफारा जादों। जानो हागौ नोंथांमोननि मददगिरिफोरा गोबां खाबुबावदों बिथांमोनखौ मा खावलायहरदों? बिथांमोनाबो फैगोन, बिथांमोनाबो माखासे टेकनिकेल उसुबिदा आरो बिथांमोना माखासे सानस्लाबनो हायियाव बायदिसिना एसे माबायाव बिथांमोना थाथ'दों। बिथांमोनाबो जोंनो खोथा होदों जोङो एसे जोंनो सम होबाव, जोङो साननै सानथामसोनि उनाव बा बे सप्तासेनि उनाव जोङो मोजां मोनसे डिसिसन लानानै जोङो माने सावरायनानै नोंथांमोनजोंनो गोरोबफागोन। जोंहा बिथांमोना बेबायदि बुंदों। जों निस्सय आसा खालामो बिथांमोनाबो बे खम समनि गेजेरावनो जों गोरोबफैनानै खामानिखौ मावगोन। नोंथांमोन ओंखारबोनायनि उनाव UPPLनि कन्डिशना माबायदि जागोन होनना सानो? 14 चिरां दुवार हिसाबैथ' जों ओंखारबोबाय हिसाबै डक्टर सांग्रां ब्रह्म सारनि लिडारशिपनि माखासे दैदेनगिरि हान्जा बिथांमोना फैबाय हिसाबै आरो जोंजों लोगोसे गोबां आरो फैबावगोन आरो जोङो माखासे समाव सम गैयिनि थाखाय जोङो सप्तासेल' सम मोन्दों होननानै जों बुंनो हायो। जों BPFखौ सापर्ट होफैनाया बै समावबो थांनाय BTC इलेक्सन समाव बिनि थाखाय जोङो माखासे खामानि मावस्लाबनो हायाखै, रायजो राजाफोरखौ जोङो बुजायख'नो हायाखै, माब्रैनि थाखाय मा जाहोननि थाखाय बोरै जोङो BPF हान्जाखौ सापर्ट होफैदों बिनि थाखाय जोङो बुजायख'नो हायियाव निस्सय जोङो एसेबाबो खमि जानानै जोङो 430 भटआव जेननो गोनां जादों। बेखायनो एबार जोङो रायजो राजाफोरखौ मोजाङै हाबनानै जोंनि बेसेबांसो कर्मि दङ आरो जोंनि सापर्टारफोर दङ आरो जोंखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोन दङ, बिथांमोननि सिगाङाव जोङो हाबै रायजो राजानि गेजेराव हाबनानै जोङो मोजाङै बुजायनानै जोङो खौसेयै ज' हाग्रामा महिलारिखौ देरहाहोनायनि खामानिखौ मावगोन। नोंथांमोना UPPLआव सरकारनि समाव गोबां मदद मोनदों आरो खामानि मावदों। बबे मोनसे एंगेलाव नोंथांमोना ओंखारबोनो गोनां जादों? जों थानाय समाव UPPLआव थानाय समाव जोङो खामानि दामानि मोनदों बे नङा, माब्लाबाबो रावबो बुंनो हानाय नङा दे आसि थुनानै जोङो बबेबा जोंनि एरियायावनो जा सोरबा MLA सोरबा MP सोरबा EM बिथांमोना जोंनो दे खामानि होदों जे बेक्तिगत हिसाबै जेनेबा आंनो खामानि होदों होननानै खोन्थानो हानाय नङा, बुंनोबो हानाय नङा नैबे खामानिखौ उमुगा मावहैदों होननानै। न' डाउट जोङो एसे खामानि मावो हिसाबै सोरनिफ्रायबा लानानै सोरनिबा खामानिखौ जों मोनसे मोननै बायनानै मावदों, मोनथाम मोनब्रै खामानि जों बायनानै मावदों। खिन्थु सोरबा EM सोरबा MLA सोरबा MPनिफ्राय जोङो डाइरेक्टलि नैबे खामानिखौ मावहैदो होननानै हरजानाय खामानि जों मोनसेबो मावाखै। आरो जोङो थैस' थांस' जोङो UPPLआव जिउ मोदोम गोसो होनानै खामानि मावबोदोंमोन। जोङो खामानि मावबोदोंब्लाबो जोंखौ बिथांमोना जोंखौ माब्लाबा मोजां मेगनजों नायाखै, जायनि थाखाय जोङो दुखु मोननानै गोसो सिङावल' थायोमोन। नाथाय जोङो सुजुग आरो सुबिदा मोननायनि जाहोनाव जोंनि डक्टर सांग्रां ब्रह्म सारनि लिडारशिपआव जा सारखौबो थगायबाय गासैखौबो थगायजोबनायनि थाखाय जोंबो दुखु मोनफानानै जोंबो सांग्रां सारनि दैदेननायावनो जयै फैनानै दिनै BPF हान्जाखौ जों सापर्ट होनो फैबाय।